Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय आरो लोगोसे रंजालि बैसागु गोदान बोथोरनि गासैनिसिमबो आंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। नै दिनै बैसागु बरायनायाव आं दंफैयो दासो मोनफैदों आरोना दासो सौफैदों। ओमफ्राय सानजारि नोगोरनि बैसागु बरायनायखौ नायदो गाजा गोमजा गासैबो रंजा बाजा बैसागु बरायनायखौ नायलायलायदो गाइस बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांदो। हाबाफारियाव आं बुंदों जे साबायखर जिरायग्राफोरा नायदो गाइस नैयावनो अनिल बिथांनि होननानै लिरदों हाबाफारियाव आं सानला बे समाव माबा मोनसे बुंनांगौ होननानै आं सानला आं मोनसेखौ आरोबाव गोसोखांनो लुबैदों जोंनि शिब सारा जाखिनि बुंदों नैबे भीमराव जोंनि रामजि आम्बेडकार गासैबो रायजो राजाफोरा गासैबो माने ज'यैनो खेबसे मोसासिगोन बालाबगासे नायलांदो गाइस सबबो मोसाग्रायाव थानाय मानसिफ्रा गासैबो नुबाय आरोना सोरबा सोरबा गोसो गुदुंफोरा मोसानो ओंखारसिगोन नायलाय आब' ओंखारसिगोन जोंना लिडारा सबबो ओंखारजोबसिगोन आरो स्राय बालाबगासे नायदो गाइस गासैबो नायलायलायदो रौ रौ फैगौआनो ओइनो गासैबो फैजोबसिगोन मोसानो आइखां बायखां जाजोब्बाय नै गाइस आइखां बायखां जालाजोब्बाय मोसानो थाखाय थुदो ओइ मोनालिसा ओइ फैदो ओइ नालायथिथ' इ माबा थाङानो थ' दिदोम खानाया एसे माबा खांख्राइ लाबदोबा थानानै ला खानाया गोलावद्राय गासैबो थांसिगोन मेदाममोन थाव लारि लारि ओंखारजोब्बाय गासैबो
Ayo di benang godai,
गाबोननि जेनेखा हाबाफारि दंबावो मोसौ थुखैनायजों लोगोसे बैसागु सेथि बैसागुआव आर'ज गाबनाय बे हाबाफारिखौ सिगोन बियाब बाथौ महासभाया मावफुंगोन बेनि थाखाय आङो दिनैनि बे मेलाव बाहागो लाफैनानै थानाय गावनि बेसेन गोसा समखौ ओंखाम जानो थांनोसै गाइस जोङो दायो नै मानसिफोरा देनजारिकसै गोजा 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 नोंनि गाननाया गोजा गोजा सना नोंनि फुरथायाबो गोजा गोजा नोंनि गासैबो गोजा गोजा मेथाइ खननो रोङालासिनो लेथ्रा नाथाय सानखौ फटक लानि आं भिडिअ ओइ नै ओंखाम जाग्रा डाइनिं हला जों ओंखाम जानो थांगासिनो दङ गाइस ओमफ्राय नै मानसिफोरा ओइ नै रिबिकाखौ नुहुरदों र' आं लाना फैनो भिडिअ नोंसोरो थांग्रो ससे नेबाय थादों आंखौ नै दाउलेब सानैया नै गाइस नायदो बिसोरबो बैसागु जानो फैदो बैसागु बरायनो फैदो बिसोरबो बापरे बिराद मोजां मोजां नुदों आमलाय गुदि गुदि मानसिफोरा नै बाप नै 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 साया सिङाव आमलायबारियाव जाजायसै माबा फुंखा माबा जानाय ना मा होनो गोखा गोखै जानाय ओंखाम जानो थियारि जाजोब्बाय गासैबो जानोसै गाइस जानोसै जानो थियारि जाबाय अनला ओंख्रिदो दाउदो होख्लायसो जानो आङो बेदर मोनाखै फुंखा गोखा गोखैखौ मोनाखै ददेया मोनबाय आरो मोनफैथ'खाय अनलादो दाउ नै गाइस अनलादो दाउ दै बथल लाबोलाय दं गाइस गथ'फोरा दामखौ सोदो नायनो जामनि ओइ जामनि दामखौ सोबाय नै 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 गाइसफोरा लोगो मोनलायजोब्बाय नै बायगस्रि अफिसियेलखौबो नै आइसक्रिम जादों बिजनिनि इया निजोरा मा लिरोमोनलाय बसुमतारी इनाबो चेनेल दं इनाबो चेनेल मा खेबसेबो खोन्थाया मोखांखौनो साइज जाना फैदो नालाय खोन्थानो लाजिदा खोन्थानो बादा आरो इयो माने नै रैरुप नार्जारि ना मा होनोमोनलाय मेंख्लंलायबावसो साइज देलायना फैनायखाय